मा बेट्सनिमोनलाय नोङो? 23। 23। बबे हादोराव ट्रेनिं लायामोन नोङो? बांलादेश। मा फेक्सननिमोन नोङो? आरडि। आर्मि हिसाबै साबेसेसो दङ नोंसोरनाव दा? बेखौनोथ' जों 30-40 जना बेफोरबायदि दङमोन। दा हाबा जानानै दा आलादा आलादा जाजोब्बाय। ओमफ्राय जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिखौ जोङो गोरा गोख्रोङै जोङो खालामनो जों हास्थायगासिनो दङ। ओरैनो जों दुरबल नंखाया, जों गोरा गोख्रोंखा आरो जोंहा जिखिनि माने बोलोफोर दङ, बेखौ जोङो बांनायनिफ्राय बांहोनो नागिरदों। खार'नानो जाहैबाय जोंहा जारिमिनखौ नायफाफिननांगौनि जाहोनफोर दङ। जोङो गोलाव सम जों संग्राम खालामबोबाय, हारिनि गोबां जोङो सुबुंफोरखौ जोंनि संग्रामाव जों बाहागो लाहोबाय। जोंनि गोबांथार बिर जोहोलाव जोहोलावजोफ्रा बर' हानि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय, जोंनि ओनसोलनि थाखाय गावनि आगोमा थै जिउखौ जिहेथु बावबोबाय। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ दिनै गुबुन गुबुन जिल्ला एबा गुबुन गुबुन जायगाफोराव जोङो मिटिं लाबाय थानाय जादों। बे नंगौ सैथो बाथ्रा। जाहोनानो जाहैबाय जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिखौ जोङो गोरा गोख्रोङै जोङो खालामनो जों हास्थायगासिनो दङ। ओरैनो जों दुरबल नंखाया, जों गोरा गोख्रोंखा आरो जोंहा जिखिनि माने बोलोफोर दङ, बेखौ जोङो बांनायनिफ्राय बांहोनो नागिरदों। खार'नानो जाहैबाय जोंहा जारिमिनखौ नायफाफिननांगौनि जाहोनफोर दङ। जोङो गोलाव सम जों संग्राम खालामबोबाय, हारिनि गोबां जोङो सुबुंफोरखौ जोंनि संग्रामाव जों बाहागो लाहोबाय। जोंनि गोबांथार बिर जोहोलाव जोहोलावजोफ्रा बर' हानि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय, जोंनि ओनसोलनि थाखाय गावनि आगोमा थै जिउखौ जिहेथु बावबोबाय। बिथांमोननि सायाव नायफिननानै, जोंहा जारिमिननि सायाव नायफाफिननानै जोंहा खामानि मावनांगौनि थाखाय गोबांथार बिबान दङ दिनैबो। खारन जोङो 2020 मायथाइयाव, मायथाइनि 27 जानुवारियाव जों लुबैयि सुक्तिखौ खालामनांनायनि उनाव जोङो डिसबेन्ड जाखांनानै जोंहा खामानिफ्रा बांदों आरो बेयावहाय जोङो डेम'क्रेटिक मोनसे प्लेटफर्म हिसाबै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिखौ जों दानानै लादों आरो बिब्दिहै जों बेखौ बांसिननिख्रुइ बांसिन गोरा गोख्रों खालामनो थाखाय जोङो गुबुन गुबुन जायगाफ्राव बेबायदि सावरायमेलखौ लानाय जादों। दिनै जोङो जोंनि थांखि हिसाबै बुङोब्ला जोङो मानसिनि मोजांनि थाखाय जौगानाय आरो हारिनि मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो जौगालांनायनि थाखाय खामानि मावनो बेहा जोंहा थांखि दंखायो। आरो समाजाव नुजानाय गासै माने गाज्रि जाय गाज्रि माने समाजनि आखुथायफोरा समाजाव थाफायोब्ला जोङो हारि हिसाबै लोरबां जागोन, मानसि हिसाबै लोरबां जागोन, बेखौ नोजोर होनानै जों खामानि मावदों। जेरै उदालगुरियाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ गान्जानि सायाव, ड्राग्सनि सायाव, चाइल्ड मेरेजनि एगेन्स्टआव आरो पिकनिक स्पटफोराव जायफोराव जोंनि सात्रफोरा, जायफोरा जोंनि भबिसतनि इन्जिनियार, डक्टर, बिथांमोन बायदि सात्रफोरा थांनानै जोमाय लोंनानै गावनि केरियारखौ होसोनांगौआव उनफाफिनना थानायखौ नुनानै गोबांथार खामानि मावदों। थ' बेबायदिनो जोङो गोबांथार थांखिफोरखौ लानानै जों खामानि मावबोगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। बेफोरनो दिनै जोंनि खामानि। थारैनो जोंनि जि जेंनामोन, जायहा माने एग्रिमेन्टनि गेजेरजों, एकर्डनि गेजेरजों जोबनानै फैनांगौमोन, दिनै बियो जोंहा जोबाखैमोन। जोंनि एनडिपिनि गोबांथार जेंनाफोर दिनै गोबाङा गासैबो मोनथिखागौ। जोंहा केस उइद्र' जायाखैमोन, जेलाव थानायफ्रा उदां जायाखैमोन। जोंनि जेसेबांखिनि क्लसफोर दङ, जोंनि जेसेबांखिनि जेंनाफोर दङ, बिनि सायाव जोङो 100% day and night focus खालामनानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ खामानि मावबाय थादों आरो खोब पजिटिभलि माने मोनसे लामाजों आवगायगासिनो दङ। जोंनि गासैबो जेंनाफोरा जोबनानै फैगोन आसा खालामदों। जाय दैदेनगिरिफोरा दिनै जोंखौ सहाय खालामबाय थादों गभर्नमेन्टआव थानानै, बेफोरखौ जोङो टाइमआव जोङो नामजों लोगोसे हारिनि गेजेराव जोङो डिक्लेयार खालामगोन। बेखौ जोंहा सिन्थायाव जोंनाव दंसै आरो फैबाय थानाय समफ्राव जोंखौ सोर सहाय खालामदों, सोर क्रेडिट लादों, सोर थगायदों, सोर गाथेनानै दोनदों, बेखौ जों समाव फोरमायगासिनो दङ। खिन्थु जोंनि जि जेंना, बियो दिनै सुस्राजानायनि लामायाव एक्स एनडिपि इउनाइटेड फरामनि नाजानायाव। आं दिनै बेयाव हांख्रायनानै लिंहरजादों। बेयाव बाहागो लाफैनानै आं जोबोद मोजां मोनदों। दिनै जों जि हलाव जों मिटिं जिरायदों, बेयाव सियारा आबुं जादों आरो थोआखै, बाहेरायावबो जिरायनो गोनां जादों। बेजों जों फोरमान जायो, बे सावगारिया रोखायै फोरमायदों जे निसिमा हिसाबै बारग' एनडिपिफोरा गोरा गोख्रोङै खौसेयै दङ, इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिजोंनो गोरा गोख्रोङै दङ होननानै आङो फोरमायनो हास्थायो। आं आमथिखा, माबा आमथिखा बिथिनि आरो जोंनि गामिया, ओमफ्राय बिदिनो। नामा? नामा आंना रमायना लायो आफानाव आरो आङो अरिजिनेला रनेला आरो। रमेला। मा सनावहाय आफानाव हाबनायमोन? आं सना माबा 2002आव आङो थांदोंमोन। ओमफ्राय जोङो 18 बेट्सआवहाय जोङो ट्रेनिं लादों बांलादेशआव। बांलादेशआव माबायदि माबायदि ट्रेनिं होनाय जायोमोन नोंसोरनाव? जोंना बिदिनो ओरैनो जास्टनि ओरैनो माबाल' लायो आरो बांद्राय माबाफोर बायदि लाया आरो हौवाफोरनि ओरैहाय मेन माबा लायो, अरिजिनेल माबा लायो। जोंना बेबायदि नङा आरो एसे नरमेलै एसे। लेडिस आर्मि हिसाबै साबेसेसो दङ नोंसिनाव दा? दा बेखौनोथ' जों 30 40 जना बेफोरबायदि दङमोन। दा हाबा जानानै दा आलादा आलादा जाजोब्बाय। औ, केस जानायफोर दङ जोंना। बिदिनो माबामोन दङ, सिंखावरिमोन दङमोन, हायनामोन दङमोन। दा बिदिनो हाल खदालफोरजों मावनानै जायो आरो जेबो माबा गैया। बिदिनो आङो सि दायो, सि दानानै मोनसे बिदिनो एसे एनै फाननानै आङो जागासिनो, सोलिनानै दङ आरो दा बिदिनो। खौराङाथ' दा जोंहा जेबो खौराङाथ' गैयामोन। दा नै बिदिनो दिनैहाय मोनसे तेजपुरामनि मिटिं जायो होननानै खबर मोननायखाय आङो बेयावहाय जइन लाफैदोंमोन आरो। दा ओरैहाय माबाखौथ' जोंहा मोनाखै, माने भेरिफिकेसना फैगासिनो फैयो। ओमफ्राय दा 3-4 बोसोरानो जाबाय, दा मोनाखै आरो। बेनिखायनो आङो सरखारनाव एसे खावलायनाय जायो, जेन' सरकारा जोंनोहाय एसे अनसुंथाइ हरोब्ला, माने भेरिफिकेसनखौ होयोबा मोजां जागौ होननानै आं आसा खालामो आरो।